7 को लाबानो फैफिननाय जाखागोन नैबे डन बक्सखौ ओमफ्राय नै गोजौहाय मबाइल स्ट'रनि नाम लिरनाय दं तो हेलो गाइस वेलकम टू बैक अगेन स' दिनै साननैसोनि उनावसो आरोना मोनसे भिडिअ स' नोंथांमोनखौ आंनि निउसखौ बरायनो लाग्रोनाय जाबाय स' लोगोफोर आंजों लोगोसे दङ दिनै राहुल दा राहुला खारबाय गिनानैहाय हनै जाबाय थाव होमबालाय स' लोगोफोर जोङो एसे दिनै मोनसे जोंना ओरै ब्रादार दंमोन आरोना आदा फुंखानि शरुमावहाय जों दा थांनो नागिरदों आरोना स' ओमफ्राय आंजों दंफायो सासे बिथाङा लाजिदोंबो एसे ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम माने स'आव थांखांबाय फार्स्ट टाइम नंला दे आं सेकेन्ड जाबाय नों दिनै फार्स्ट होनना लाफ्लांदों दै गाइस सरि ओमफ्राय जों दा होलांग्रोनि र' नोंथांमोनहाबो नायलांबाय था आरोना इन्टारेस्टिं जागोन दिनै फुरा आइफननि रिभिउ होगोन आं नोंसोरनो जाम्बाफोर मिथिबाय नायलांल' आंजों थौ चलो नायलांबाय था आरोना दा सेकेन्ड टाइम जाबाय आंनि माबायाव फैनाया आंनि कब्जायाव फैनाया आरोना दिनै बिनिनो मबाइल नायलाहैनो नागिरदोंमोन जोङो ओमफ्राय मिलायनाय मोनबा लाबोनोसै मिलायनाय मोनाबा लाबो आरोना बै डन बक्सखौ खाथियावहाय आरोना माने जों दा ओंखारबाय ओमफ्राय जों थाबायनासो थांगोन गारिथ' गैजाखाया नालाय मानि गारि लाबोनो नङा गारिथ' गैजाखाया ओमफ्राय थ'बोथ' गाखोनो हाखाया नोगोद दाम लायो ओंखायनो जों उफाय गैयियाव थाबायबोनांबाय आरोना नै नायदो ओमफ्राय नै मानसिया बेनो आरोना मा जाहोयो बेहा दिनै फन गोदान लायगोननि थाखाय दा सेलेब्रिटि माबाफ्रा दा मोनायाव जासिगोन आरोना रायजोफोर ओमफ्राय जों दा नै ओरैजाय नै अक्जिलिया होमबा बेखाय थ' जों होमबा थांलाबाय थाने नोंथांमोनहा फुरा नायलांबाय था इन्जय खालाम एन्जय दा भिडिअ सोर फन हरखो औ जों दा थाबायगासिनो थाबायगासिनोसो नै जों दासो माबा गामि सिंसो दङ माने ओरै थांसै लामायानो गैया दिनैहाय राहुलखौ फाग्ला फिदिंलाबाय थानो आरोना आं गामि सिं ओरै होलांनांगौ आरोना जों बिथिं थांगोन माने बै माबा डन बक्सखौ ओरै हाबनाय लामाजोंसो जों नुजाहैगोन आरोना माने शरुमानो बेयावसोखा दखानानो बेयावसोखा दखानानो होमबा नों दहायनो थांनो हाबायमोन ओमफ्राय आं खिथाहरखायाखैसो बे थाखौ जों थाबायहोखागोन आं नुनानै जाबानो जाबाय नोंहा खावनानै होजानोबा माबा थाइजौ खावनानै जालाबायनो जाम्बासो दा बायदियाव थाइजौ थायो फाग्ला गोदाव सोरावनो थायो देनांहाय टाउनावथ' जाम्बा लोगोजों आंजों खावनानै जाबाय थागोन आरोना ओमफ्राय नैबेयाव नामा ना लांफैग्राया बाव नङालै ओरैजों ओमफ्राय माबा खाथिनि दङ मेरला जेरावबो थाइजौ बिफांल' नुखायो रायजोफोर माने थाइजौ बिफां माने गासिबो माबाजोब थाइजौ बिफां नुनाय माने मावलिखानाय देग्लाय नोगोद बार फुखा बारदोंदां साइसआ नोगोद गाहायावनो माबा माने बिबार बारदों थाइजौ बिफांफोरा गाहायानो नै थांनो आरो थांनो थांसै जों खाथि थाब मोनसे होलांसै बेजों बारस'नाय जायोना हाइरडजों ओंखारना ओरै दावखोलांनांगौसो ओंखायनो जों माबायदिजों थांबावनो होना ओमफ्राय नैबेजों होलांसै जों डाइरेक्ट इन्ट्रेस्टनो थाबायनोलाय मजा ओमफ्राय गरमथार माने मालासो जागोन नै थांफिननो गोरलैयानो बिबार बारसिगोन माथो जाखो बेल' थाबायनायखौनो थाबायनो माबाबावो नायजाखाया नङा होमबा जोंहा उफाय गैया माथो उफाय थाबायनानैनो जिबनानो बिदिनो जासिगोन थाबायनाय नालाय थाबायबाय था सानफ्रामबो जेरावखि थाङा मानो नै दायो माबा डन बक्स मोनबाय आरोना डन बक्सखौ ओमफ्राय ओरैजोंनो नामा स्ट'रा बारा गोजान गैला हगायनोसै ओमफ्राय जास्ट डन बक्सनि अपोजिटखा नालाय ओइथिं थांबानो मोनो बेसे गोजान दङ मोनसे बारा गोजान गैला स्ट'रा बावनो आरोना फाइनालि मोनफैबाय बन्द' नङालै ना बन्द'सो बन्द' नङा ना फाइनालि हम लोग आ गया बन्द' नङा स्ट'र थौदो दा मोनफैबाय आरोना जों हेल' आदा
13 ना मा खालामो ओमफ्राय नै नोंसोरथ' माबानाव एक्स बेसे गोलैगोन बे दायो बे औ बेटारि प्रब्लेम दं एसे ए 12,000 माबायोमोन आरो चेन्ज खालामना लायोबा बेटारि चेन्ज चेन्ज खालामना लायोबा बे 12 34 आदसा ओरैजायथ' ओमफ्राय एन्ड्रइड गोजा ना औ गंब्रैया 5G बिसोरो ओमफ्राय गासिबो 4G आदसा एन्ड्रइड नैबे सेमसुं बेसेबां मडेल मोनथाय बे औ S21 ना F 7 को लाबोना लाबोला ए मा गाइस कन्टेक्ट नाम्बार लाखिनां बे प्राइसआ बेसेबां जागौमोनलाय 13 Pro नि खमायना हरगोन 61 आव दङ दायो सानबेसेनि सफैनांगौ सानबेसेनि सफैगोन सानब्रै सानथाम सानब्रैजोंनो मोनगोन सानथाम सानब्रै साननैसोजों मोनगोन मोननाया आं फुंफोरनो मोननो हागौ नांगौमोननो 7 खौ चेन्ज खालामगोन ना राहुल दा नोंना मारै जाखो र' आं एक्सपिरियेन्स होनोसै माने दखाना नै इयावनो आरोना नायदोंमोन जोङो फनालाय दङ नोंसोर फैनानै अर्डार खालामोबा मोनगोन आरोना रायजोफोर नै लकेसना जाहैबाय एजिं डन बक्स ओमफ्राय नैबे साइडआवनो आरोना नोंथांमोना फैदो रायज्लायफैदो आरामसे अनारजोंहाय ओमफ्राय अर्डार होना गालांदो मा फन लानो गोसो ओमफ्राय मोनजोबगोन आरोना नोंथांमोना गासिबो ओमफ्राय बेनाहाय अर्डार होबाय बिथाङा मोनसिगोन बेनाबो बारा गोबाव गैलिया माने अनलि 2 डेसनि उनावहाय सफैगोन आरोना बेना नायद' बिनिया जोंनिथिंनो खारग'थिं बायालाय 128 34,000 नि आरोना आइफन 12 कन्डिसनाथ' हिटआनो दं गोगोम दावराव गारिया जोंल' आं बेखौहाय सेटिंआवहाय नायनो इसाला माबा प्रब्लेम आरो बिदिनो मोजां मोनला नै बिदि माबानायखौहाय नैबा सासिगोन नामा आदा सेटिंआव हाब्बाय आङो ओमफ्राय हायो गारनाया एसे ओमफ्राय मानि डाउन बिदिनो बेटारि माबाखौ नायनोसै आं बेसेबांनि हरोमोन बेटारि डिसप्लेखौ मोजां चेक जायो खालामसै डिसप्ले अरिजिनेल नि रायजोफोर जोङो 1900 फानो 19,000 बरिया बिनो मोजां जागोन फिसा सानो बारा गिदिरद्रायबो नङा माबाद्रायबो नङा बिदिनो थाग थिग मिडियाम आखायाव लानो बरिया फिला लानानै बेखौ लानोसै नोंहा नैबे मोजां बेखौ नायनायनि नैबे गिलिरसिनबावसो आइफन एक्स कन्डिसन स्क्रेच गैबावा नै बेबो गासिबो स्क्रेचआनो गैखायालै बारा 15 प्लास गोदान 10 दिन जादों वा दामाथ' ओमफ्राय गोबां जाखांबाय 86 आव थांबाय बायथारबा बेयो दखानाव बायबा प्राइभेसि टेम्पार दंखायो ओरै साइडनिफ्राय नुवा सोर साइडनिफ्राय फाग्ला बेखौ लागायनांगौ ना
15 plus. Oh ya gorantar sini. Orang itu masih posisi yang ni lah. 아이폰 7이냐? 지금 마스크 나다. 아이폰 7이냐? 지금 마스크 나 버리자. Orang jangan jangan pergi ke mana mana. Deh Mbak ada nih. जों थांसै. औ नेक्स्टआव लोगो मोनगोन दे. औ साननैसो उनाव. औ. होनबा रायजोफोरजों दा ओंखारफिनबाय आरोना. लकेसनानो ओरै नायदो खेबसे स्रा नायफिनदो ओरै नैबे डन बक्सखौ ओमफ्राय नै गोजौहाय मबाइल स्ट'रनि नाम लिरनाय दंखायो आरोना खेनसे फैदो नायफैदो ओमफ्राय फन नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होगोन आं नोंथांमोना डिसक्रिपसननिफ्राय लादो सोंहरदो स' लोगोफोर होनबा जों ओरै दावखोलांफिनसै दायो नै बे डन बक्सनि आरोना माने ओमफ्राय जों अर्डार होनांगोन ओमफ्राय नों मा थांनांगौनो थानांगौसो नंबाय आंथ' थायोबा थादो थाङाबा थाङासै माथो थांलाय फैलाय खालामबाय थानांगौ बिदि जादों स' होमबा नै बिथाङा फन माबा हास्थायनाय फनानो गैया मा जागोन भगबानासो जानाय आरोना ओमफ्राय जों सिदा थांसै ना आं ओंखाम जाखै आं न'आव गाज्रि थिखो हरग्रोसै नांगौ दा थांसै थ' जों दा बेलासियाव मायाव मायाव बेरायनाय जायो दाथ' टाइमा माबा जाबाय 2 o'clockनि बारबाय एसे ओमफ्राय जों लामा दंलाबायो माने नायदोंमोन आइफनखौ बुहुत माने मोनसे दङ आइफन बेसेबांबा मडेलमोन बियो माने एसे खमाव हरगोन जाहैदों भिडिअ नायफिनबासो मिन्थिसिगोन प्राइसफोर भिडिअ लादोंमोन आङो भिडिअ थिग मोननै मोनथाम दं ओमफ्राय जों दा बिदिनोसै उरां फारां माने फनखौ सोलायनोसै आंबो रायजोफोर माने स्ट'र सेकेन्ड माबाहाय सेमसुं लानोसै आं A33 लानोसै आं A33 बेसेबां होनदोंमोनलाय बिनि प्राइसआ अनलि 10,000 दङ दा गाइस औ 11आव लकेसनखौ मिथियाबा नोंथांमोन एक्जेक्टलि लकेसन देखायनि आं बैयाव बिशाल हल जाबाय बे बिशाल हलनि खोला फैदो ओमफ्राय थिंजाय नैबेजों हाबनाय माबा हाबदो होमबानो नै बेनो आरोना ओरै फैयोबा सानिफ्राय फैयोबा लकेसना आं खिथानाया बेयाव नैबेयाव आइ हटेल दं बिनि खोलाजों ससे फैदो आरोना ओमफ्रायो फैयोलाहाय राइटजों लानांगौ आरोना बै बिशाल बारबोनानै होमबानो नोंथांमोनहा राइटजों हाबलांबानो डन बक्सखौ मोनहैखागोन बेनि डन बक्स माबा खाथियावनो